Hello friends, Bodo Job Info YouTube channel bori bobay asa khalamo nोंथांमोना बयबो मोजां दङ। Ishan Uday Scholarship 2021-22 जाय नोंथांमोना एप्लाइ खालामाखै दासिमबो एप्लाइ सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ थागोन 30 नभेम्बरसिम नोंथांमोना दासिमबो एप्लाइ खालामाखैबा खालामना लादो आरो नोंथांमोननि एमाउन्टआ जागोन 7800 बेनिफ्राय 5400 नोंथांमोना मोननाय जायो आरो बिनि भेरिफिकेसना जासिगोन लोगोफोर जेब्ला लास्ट डेट जोबगोन भेरिफिकेसन जागोन आरो भेरिफिकेसनाव जायफ्रा सिलेक्सन जायो नोंथांमोना रांखौ मोननाय जायो नैबे स्कलारशिपखौ लोगोफोर इसान उदैखौ दा बिदिब्ला सोर मोननाय जायो आरो दानफायावना बोसोराव मोनो जों बेखौ गासैबो डिटेल्सखौ नायगोन बेखायनो जों थांसै अफिशियेल वेबसाइटआव जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बेबादि नोंथांमोना स्कलारशिपनि आपडेट मोनबाय थानो दा बिदिब्ला लोगोफोर नेशनेल स्कलारशिप पर्टेलाव जों फैबाय दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एकाडेमिक इयारा मोनखाबाय 2021-22 दा बेखायनो नोंथाङा जुदि गोदानै एप्लाइ खालामनो सानदोंबा जों मा खालामनांगोन जोङो गोदानै रेजिस्टार खालामनांगोन दा बेखायनो बेयाव मोननै अपसन दङ नोंथांमोना बेयाव नायनानै ला निउ रेजिस्ट्रेशन मोनसे दङ बेनिफ्राय लगिन मोनसे दङ स' नोंथांमोना बेयाव जायफ्रा एप्लाइ खालामखाबाय लगिनआव थुना नायनो हागोन आरो जायफ्रा एप्लाइ खालामाखै नोंथांमोना निउआव थुबानो जाबाय अब्ला एप्लाइ जागोन दा बे इसान उदैया मा स्किमनि सायाव गोलैयो नोंथांमोना मिथिनांगोन बेनो जाबाय गभर्नमेन्टनि थ' गभर्नमेन्टआ प्रभाइड खालामनाय स्कलारशिपखौ बेनो जाबाय इसान उदय दा नोंथांमोना बेखौ नायनोब्ला फैनांगोन इउजिसिआव थ' नोंथांमोना बेयाव थुना हो दा बेयाव थुनाय लोगो लोगो नैबे इसान उदय स्कलारशिपआ ओंखारो स्कलारशिप लोगोफोर स्पेशल स्कलारशिप फर नर्थ इस्ट आरो जोंनि नर्थ इस्टनि थाखाय स्पेशल होनाय बियो थ' नोंथांमोना एलिजिबल जायोब्ला एप्लाइ खालामनो हायो दा बे डेटआ लोगोफोर थागोन 30 नभेम्बरसिम आरो नोंथांमोननि डकुमेन्ट भेरिफिकेसना अनलाइन प्रसेसा जागोन बेनो जाबाय अनलाइनसो खालामगोन दे नोंथांमोननिखौ भेरिफिकेसनखौ बेनो जाबाय 15 डिसेम्बराव दा बे 15 डिसेम्बराव भेरिफाइड जायोब्ला नोंथांमोननि राङा हाबगोन जेब्लानोखि गभर्नमेन्टआ पेमेन्टखौ रिलिज खालामगोन अब्ला नोंथांमोननि एकाउन्टआव डाइरेक्ट हाबनाय जायो दा बेखायनो बेयाव एप्लाइ खालामबा बेसेबां क्वालिफिकेसन आरो मा नांगौ जों गाइडलाइन्स नायनोसै बेयाव डाउनलड खालामबाय दा जोङो डाउनलड खालामनाय लोगो लोगो बेबादि पेजआ अपेन जागोन दा नोंथांमोना पिडि फाइलखौ बेखौ नायनो हागोन आं लिंकखौ होदों डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय दा बेयाव नायदो लोगोफोर नोंथांमोननि बोसोरारि आरजिनायनि माखासे खोथा दङ एबा बाथ्रा दङ दा बोसोरारि आरजिनाया नोंथांमोननिया 4,50,000नि गाहायाव जानांगोन बोसोरसेयाव अब्लासो बे स्कलारशिपखौ मोननो हागोन बेखायनो नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट प्रभाइड खालामनांगोन सार्कोल अफिसनिफ्राय लाना फैनानै नोंथांमोना बेखौ स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगोन जेब्ला एप्लाइ खालामगोन दा बेखायनो नोंथांमोना गासैबो पिडि फाइलखौ नायबानो जाबाय डिसक्रिपसननिफ्राय डाउनलड खालामनानै आरो बेयाव एमाउन्टआ बेसेबां एबा नोंथांमोननि राङा बेसेबां जायो आरो मा क्लासआ बेसेबां मोनो नायदो दा बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बेयाव मोननै बाहागोनि एमाउन्ट मोनदों दा एमाउन्टआ जाबाय लोगोफोर 5400 मोनसेया जाबाय जेनेरेल डिग्री कर्सेसनि बियो जेरै नोंथांमोना सिम्पल डिग्री खालामनाय एबा सेमिस्टार खालामनाय अब्ला बे पस्टआव नोंथांमोना मोनगोन आरो थ' बेखायनो नोंथांमोना बेयाव नाय 5400 जायफ्रा सिम्पल डिग्री फरायगासिनो दङ 12 पास जानानै नाथाय एचएस पास जाथारनांगोन बिनिफ्राय एडमिसन लानाय जानांगोन फ्रेश एडमिसन अब्लासो मोननो हागोन दा बिनिफ्राय नैबे 7800 जाबाय जायफोरा टेक्निकेल मेडिकेल प्रफेशनेल एबा पेरामेडिकेल कर्सेस लानाय दङ अब्ला नोंथांमोना दानफायाव 7800 मोननाय जायो स' बेयाव गाइडलाइन्सआव लिरनाय बायदिब्ला थ' नोंथांमोना बेखायनो जायफ्रा एप्लाइ खालामनो सानदों दासिमबो चान्स दङ एप्लाइखौ खालामना लादो मानोना बे जाबाय गभर्नमेन्टनि लोगोफोर टाइमा गोबां दङमोन आरो लास्ट डेटआ 30 नभेम्बरसिम थागोन आरो डिसेम्बरनि 15 जानाय लोगो लोगो भेरिफिकेसना स्टार्ट जासिगोन बेयाव जायफ्रा सिलेक्सन जायो नोंथांमोना मोननाय जायो दा नाथाय बे सिलेक्सननि माखासे टारगेटआ ओरैबायदि खम 10,000ल' दङ बेनो जाबाय फ्रेश स्कलारशिपनि लोगोफोर एभ्रि इयार बेखौ होनाय जायो 10,000 स्टुडेन्ट्सनो बेनो जाबाय लोगोफोर नर्थ इस्ट थ' नर्थ इस्टनि थाखाय स्पेशल स्कलारशिप फान्ड बियो नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन जायफोरा एलिजिबल जायो नोंथांमोना मोननाय जागोन स्कलारशिपखौ दा बेनोमोन लोगोफोर इसान उदय स्कलारशिप नोंथांमोना 15 डिसेम्बर जानाय लोगो लोगो भेरिफिकेसनाव सिलेक्ट जायोब्ला नोंथांमोना रांखौ मोननो गोनांगौ जेब्ला गभर्नमेन्टआ रिलिज खालामगोन अब्ला नोंथांमोननि एकाउन्टआव डाइरेक्ट हाबनाय जायो दा एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोना लिंकआव नायदो डिसक्रिपसनाव भिडिअ दङ खालामनाय बोरै एप्लाइ खालामनांगौ दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामदो बेबादि स्कलारशिपनि आपडेट नोंथांमोना लानानै फैबाय थागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव